मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ माजबादआव जाब्रबथाय, सानै लांखारजानाय हिन्जावसाखौ रेलवे थाग्रा खुलिनिफ्राय बोखांदों। माजबादआव रेलवेनि लांदां न'निफ्राय लांखारजानाय सानै लाइमोन सिख्लाफोरखौ बोखांनाया दा मोनसे दुंहाव सोमजिदों। माजबाद पुलिस गरेस्वरनिफ्राय लांखारजानाय सानै लाइमोन सिख्लाफोरखौ रैखा खालामदोंमोन। पुलिसआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय साथाम सेंग्राफोरखौ खादों। बेखौ गोसोखांनो हायोदि माजबाद पुलिसआ मोनसे आन्दोनि फुंखाखौ होसोनायनि उनाव लांखारनायाव लोब्बा थानाय साथाम सेंग्राफोरखौ खानो हादोंमोन, जेराव सानै लांखारजानाय हिन्जावसाफोरबो दंमोन। मिथिनो मोननाय बादियैब्ला सानै लाइमोन सिख्लाफोरा 5 फेब्रुआरिनि मोनाबिलियाव बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थाना ओनसोलनि सुवागपुर गामिनिफ्राय गोमादोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा हराव आरो सासे बाहागिनि न'आव नागिरदोंमोन, नाथाय हर गेजेराव बिसोरो जेबो सुलुं मोनाखैमोन आरो फुङाव गरेस्वर पुलिसनो जाथायनि बागै फोरमायनानै एफआइआर होदोंमोन। बेनि उनाव गरेस्वर पुलिसआ मबाइल लकेशनखौ नायबिजिरनायनि उनाव थाबैनो माजबाद पुलिसनो खौरां हरो। हरखाबैनो माजबाद पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो सानै सेंग्राखौ माजबाद रेलवे स्टेशननि लांदां थाग्रा खुलिनिफ्राय रैखा खालामो। सानै लांखारजानाय हिन्जावसाफोरजों लोगोसे साथाम लाइमोनफोरखौ स्टेशननिफ्राय हमनानै लादोंमोन, नाथाय ब्रैथिया पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै खारखोमालांनो हादोंमोन। लांखारनायाव लोब्बा थानाय सानै सेंग्रा आरो मास्टार माजबाद पुलिस थानानि हाजुगिरि गामिनि बाबु बर' 22 बोसोरखौ सिनायथि होनाय जादों। माजबाद पुलिसआ सानै सेंग्राजों लोगोसे गासैखौबो गरेस्वर पुलिसनो गथायना होदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ तामिलनाडुआव गोर्बोआव थानाय आइजोखौ गाग्लोबनानै ट्रेननिफ्राय नाख्लायहरदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। तामिलनाडुआव गंसे ट्रेननि सिङाव सासे 4 दाननि गोर्बोआव थानाय आइजोखौ सानै सुबुङा आथोनारि गाग्लोबनायनि अजद होदों। गाग्लोबनाया तिरुपत्तुर जिल्लायाव जलारपट्टुनि साखाथियाव जादोंमोन, जेब्ला बिथांजोआ अन्ध्र प्रदेशनि चिन्तुरसिम थांगासिनो दंमोन। दावबायगिरिया बिथांजोनि उन उन खिखरसालिसिम थांदोंमोन आरो बिखौ गाग्लोबदोंमोन। जेब्ला बिथांजोआ होख्रावदोंमोन, अब्ला बिसोरो बिथांजोखौ केविकुपम, वेल्लरनि खाथियाव ट्रेननिफ्राय नाख्लायहरदोंमोन। बिथांजोआ फ्रेक्सार आरो खर'आव दुखु मोनदोंमोन आरो वेल्लर जिल्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। जलारपेट्टाय पुलिसआ सासे सन्देह गोनां हेमराजखौ हमथादोंमोन आरो नायबिजिरगासिनो दं। रेलवे पुलिसआ नैथि दायनिगिरिखौ सिनायनो थाखाय सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ मरिगाव बिजिरसालिया उन्दै गथ'सानि हेंथायै आथोनारि दायनि थाखाय सासे सुबुंखौ 10 बोसोरनि आरआई साजा फोसावदों। मोनसे मख'जाथाव बिजिरनायाव मरिगावनि स्पेसियेल पक्स'क बिजिरसालिया फराज आलीखौ पक्स'क आयेननि धारा 6 आरो 18 नि सिङाव दायनिगिरि खालामो। बिथांखौ 10,000 रां जुरिमानाजों लोगोसे 10 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा होयो। रां होनो हायैआव बिथाङा आरोबाव 3 दाननि जोबथेसालियाव थानांगोन। मरिगाव पिएस केस नं 29/2023 जों लोब्बा लाखिनानै उफ्रा सात्र बिजिरगिरि लोगो जर'खा बिजिरगिरि एएन आहमेदआ रायखौ होदोंमोन। दायनिगिरि मिकिरपेटा पुलिस थानानि सिङाव थानाय जर्जरी कम्मलपट्टीनि थागिरि आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स'क आयेननि सिङाव दाय मावनायनि थाखाय दायनिगिरिखौ हमदोंमोन। बिजिरसालिया बेखौ थिरांथा होदोंमोन दि आफज आलीआ सिगांनिफ्रायनो न्यायनि बेंखनआव 1 बोसोर 1 दान आरो 17 सान बारहोखानाय समखौ बिथांनि गासै साजानिफ्राय दाननाय जागोन। बिजिरसालिनि बिथोननि उनाव मरिगावनि जिल्ला जोबथेसालिनि सामलायगिरिखौ दायनिगिरिखौ हमनो आरो आयेनारि राहा बायदियै साजाखौ मावफुंनो बिथोन होनाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ कार्बि आंलंआव उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनायाव सानै दायनिगिरिखौ पुलिसआ खादों। सरस्वती फुजा फालिथायनि समाव 3 फेब्रुआरि खालि कार्बि आंलंनि बारलांफार सानै सुबुङा सासे 8 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। दायनिगिरि लाल बाबुराम आरो अजय गुरुकफोरखौ खानाय जादोंमोन। गाग्लोबजाग्राया आथिखालाव दिपु मेडिकेल कलेज हस्पिटाल (DMCH) आव फाहामथाय लागासिनो दं। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायदों। सुलुंनि बादिब्ला हिन्जावसाया गावनि थाखोनि लोगोफोरजों फरायसालिनिफ्राय न'आव फैफिनगासिनो दंमोन, जेब्ला सानै सुबुङा बिखौ मोनसे गोजान जायगायाव बोनानै लांदोंमोन आरो दायखौ मावदोंमोन। आदिबासी फरायसा आफादआ दायनिगिरिखौ बिदिन्थि गोनां साजा होनो आरो
बे जाथायाव बिफाव लानाय पुलिस मावथिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि दैखांदों। जिल्ला पुलिस सामलायगिरिया खोथा होदोंमोन दि न्याय होनाय जागोन आरो दायनिगिरिखौ बेबादिनो साजा होनाय जागोन। 5थि खौराङावनो दङ कक्राझार एसएसबिआ भुटान सिमायाव अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारजों लोगोसे आयेन बेरेखा खनि माफियाखौ हमदोंमोन। आसामनि कक्राझारनि रानिगुलियाव थानाय सशस्त्र सीमा बल एसएसबिनि 6थि बेटेलियनआ भारत-भुटान सिमानि साखाथियाव अन्थाइजों बुंफबनाय गंसे डाम्पारजों लोगोसे सासे आयेन बेरेखा खनि माफियाखौ हमदोंमोन। बर्डार आउटपस्ट बिअपि ससिपुरनिफ्राय मोन्नाय आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै रौनियाफोरा बालाजान गामि तिपकाय दैमा ओनसोलाव भारत-भुटान खुन्थिया नम्बर 177/5 निफ्राय भारतनि फारसे 8 किल'मिटारसो गोजानाव मोनसे अपारेसन खालामदोंमोन। पेट्रलिंनि समाव सासे आयेन बेरेखा खनि माफियाखौ अन्थाइजों बुंफबनाय गंसे डाम्पारजों लोगोसे खानाय जादोंमोन। आयेन बेरेखा डाम्पार आरो माफियाफोरखौ उननि राहानि थाखाय फरेस्ट रेन्ज मावख' खयला-मयलानो गथायना होनाय जादोंमोन। सशस्त्र सीमा बलनि 6थि बेटालियन भारत-भुटान सिमायाव थानाय भारतनि हाग्रा ओनसोलाव अरायसम पेट्रलिं आरो सांग्रांथिनि गेजेरजों सिखाव फालांगिरिफोरनि आयेन बेरेखा खामानिफोरखौ जाफुंसारै होबथानो हादोंमोन। 6थि खौराङावनो दङ पावाइ सेन्टार हटेलाव सिग्रोमनायाव दिग्बय पुलिसआ खावनाय थाव जब्द खालामदों। दिग्बय पुलिसआ पावाइ सेन्टारनि गंसे हटेलाव हर गेजेराव सिग्रोमदोंमोन, जेराव गोबां बिबांनि खावनाय थावखौ बोखांनो हादोंमोन। भगवान लाल साहनि बिगोमानि हटेला आयेन बेरेखा हाबाफोरनि थाखाय सन्देह खालामजानायमोन। अपारेशननि समाव मावख'गिरिफोरा 60 लिटार डिजेल, 4 लिटार इन्जिन थाव आरो गं 10नि लांदां कन्टेनार जब्द खालामदोंमोन। बबेखानि भगवान लाल साहुआ सिग्रोमनायनि सिगां खारखोमालांनो हादोंमोन। मावख'आरिफोरा फोरमायदोंमोन दि बेयो गिबि खेब नङा जेराव साहुनि हटेलखौ आयेन बेरेखा थाव फालांगिजों सोमोन्दो खालामनाय जादों। सिगांनि मोनसे अपारेशननि जाहोनाव बे जायगानिफ्रायनो खावनाय थावखौबो बोखांनो हादोंमोन। बिबानगिरिफोरा ओनसोलाव आयेन बेरेखा थावनि फालांगिखौ नोजोर होगासिनो दं आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसआ बेफोरबादि हाबाफारिफोरखौ दबथायनो आरो दायनिगिरिखौ नागिरनो थिरांथा लादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।